대박 서마당 나염 뜨부야 사가심 단자 동라이야 근데 미싱은 단자 그래 전 그방만 누구 하시 사가 저는 단자는 라 근데 미싱은 가게 나트니 코트니 뭉세 개 뭉라이 한요 하야만 비림 버려 인탕라이 하시 메는 게 부쿠바 시미야 bakhabai 단장 낭나이 지니 어제 딱 제 발만작 파이네 이제 식라로나 아문 거요 부쿠바 심 단자야 저 bakhabai 단장 망나이 땀니마게 가시곡 동중 사이마노 지니 디브라 사랑카 야랑 가시파노 베데 알아다 하시 그러니까 문도판 버러 그러니까 야랑 주다 কিন্তু বড় বেদা কাছে আইছি বড় আছে কে থানজা পেপচিন বড় রঙকে जोंनि দিবাসে কিন্তু একটা ইয়ারং কিন্তু আয়ারং কাছে পানছে ইয়াসিন বেদে কা হান্য মানে আই পিরিন পরাই বু প্রাংজা আবাগনি চিনি দিবারা সারংনি থিনাং ব জায়গা সয়নো जों কে ফাইমিয়াखौ চিনি দিবারা সারংना থিনাं न जों तामके मनते गाहाम फाइमान आबनो चिनि नासिगमुं आबो नासिगन चिन बबाग्रानि जेतिब्रा मथा नरक अरथिन फाइमान जाफाय जतन हामबाया फारो फियाबा अरसिमि फाइ कक खनाय थागा आमसे गया जों गामि निजिना आमसे थाङै बाक्सार बुराखान बरक दङ राजनतानि बरक दङ चिन खुमुनि बरक दङ मानदानि बरक दङ बिनो जागोन बरक दङ हासि इके नों पारा थाङै बो चिनि बबाग्रा नासिगमुं तामो जों चिनि बबाग्रा नासिगमुंनो थाङा पिरिनाय आते गेसे कक पलिटिकल डेभलप खायनो हिंगाके एकटा चिनि युथ रनो सिगांमा तुबुनाय सिनियर दंनाय सिनियर रनो जों खिबिया जों सिनियर रनो समान रो फियाबा चिन सोसाइटी चिन दफानो बस्का आगरना हंगाके पुइला युथ नि न बिसि सामुं हासि नर जरन साइमानो गते गेसे कक जों तिब्रा मथा ताङि चेंआव नर जरन साइमानो बा चिन बबाग्रा नासिगमुंगा थानजा नांमानि कारण खावबनो जे जेकुनु दफा जेकुनु सोसाइटी न हामक्रायना हंगाके जों थानजा मांनाय हासि जों किसापान थंतिनि जों दिन 31% बो नोंथों जों जरि 31% जों दिनै थानजा ओंखाके जों जेकुनु चिन मानथाय सबाय जों सानै तुइमानो हासि फियाबा चिन दफाके थानजांलाय मुंग्रै पार्टी बो पार्टी हाय खायो ने खागलाय जामां से 70 एका तो बছর दरै दिन तिब्रा सामनि एमन जागा फाय सपायके आबो नरजुनो साइमानो जों आ चिनि तिब्रा सारंनि जे हाइमियांनि दंमानि जे जागा जों ताबासो बेकड्रप नि दंमानि बा बेकवार्ड नि दंमानि चिन तिब्रा साराव आमनो ताइसा तिसाय तुइमानो आबुनि नासिमुङा तैना चिन बबाग्रा तिब्रा मथा छनामानि चिन तिब्रा मथा नासिमुङाबोनो थानजा चिन तिब्रा साराव थानजा खायै तामुके चिन बुस्तानि सामुं चिन तिब्रा सारं सामुंनो जों बेकेते हामरि तलांमान फियाबा टेक्से कक ननो जेफ्रु नों आबो जों बंना जेकुन बरकनाय हासि के ननो जेकुन पार्टीनि बरक बा जेकुनु आं तमान पार्टीनि बुंखुया जेकुन पलिटिकल पार्टीनि बरक नरनो कक मुंसे बिस्कारा कक सानाय कक खाइमा सानाय आबो बुंनायसिग मुंका जास्ट ननो कुन कक मुंसे खाइमा सावै माने निनि थ्रुति कुन खाइमा खाइरि जामानो आमस बुंसेस्ता बर जेस फाइजंथों बर नन जेसपन होन दंदों हासि कुनु ताकायदि चिन नासिग मुंतामो चिन तेब्रासा तांखौ मोथांनाय चिन बबाग्रानि जे एम अबजेक्टिभ जों आबन तां पुरा खायनाय चिन बबाग्रानि इमां जों तांखौ पुरा खायनाय चिन आमो चिन नासिग मु बुइताम साया आबो खनाय लाब गरै काहे कक दंगो बुनि जे सामको खना गाहंके नङाबो निनि सामु बा निनि जे एम नङा सय माने हासि नोंबो कबरन थानाय बो बाहाय सानाय नों आमरो नकोनो खनाय लाब गरै चिन बबाग्रा तामसा जों असमा खना चिन आवस खनाताय चिन बबाग्रा नासिग मुंतामो जों असमा नासिगनाय आमसो गसनि हामबाय